आरो फिन खेबसेबाव नै दिनैबो नोंथाङा सासे ड्राग्स लाग्रा सासे सुबुंखौ हमनो मोनदों बिनि सायाव नोंथाङा मा फोरमायो? गिबियावनो आं नैबे सिनायखौ नायगिरि रायजो राजा गासैखौ आं रोजा रोजा साबायखर होग्रोनाय थाबाय। दिनै नंगौ जोंनि बर' समाजाव गोबां रोखोमनि माने सिख्लाफोर होन सेंग्रा जानि यांगार जेनेरेसन लेभेलनि गोबां मानसिफ्रा दिनै गोबां रोखोमनि बुंस'नो हायि माने बुंनो थाङोब्ला मा बुंबावनो खुगायाव रावानो गैला बेफोरबायदि दिनै गोबां माने समस्यायाव गोलैबाय। दिनै जोंनि बर' समाजखौ मोजां फोसाबनो थाखाय बा मोजां बानायनो थाखाय दिनै जोङो मोनसे टिम बायदि दिनै जोङो दानानै दिनै जोङो ओंखारगासिनो दङ आरो बेवहाय जोंल' नङा बा आंल' नङा बेवहाय जोंनि ब्रादार अफिसार दं, बेजों लोगोसे बनसुनि प्रेसिडेन्टफोर दङ आरो बेयाव NLFBनि सेंग्राफोर दं आरो बेजों लोगोसे बिभिन्न रोखोमनि दिनै यां जेनेरेसन लेभेलनिनो माखासे जि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय नाजागासिनो दं बिथांमोना हेल्प खालामदों आरो बिथांमोननि जि मावनाय बे बिथांमोननि मावनायखौबो आं रोजा रोजा साबायखर आरो अरायसम बिथांमोना हेफाजाब होलायबाय थागोन होननानै आं सानो। आरो मोनसे खोथाया बेनो जे जोंनि बर' समाजाव लाइमोन आरो दानि जाखांफुनाय सेंग्राफ्रा दिनै गोबां माने समस्यायाव गोग्लैबाय। दिनै जानायजों लोंनायजों दिनै गावनि सेहेराया माबोरै जालांखो दिनै बेफोरखौ बुंनो हायिबायदि दिनै जाबाय। बेनि थाखायनो आं खावलायदों दिनै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैबो गावबा गावनि फिसाखौ गावबा गावनि जोनोम होनाय फिसाखौ दिनै मोजां लामायाव दिनै दैदेनलांनो थाखाय आं खावलायदों आरो जों जि खामानि मावगासिनो दं बे खामानि मावनायाव जाहाथे न'खरनिफ्रायबो आरो सोरबा गामिनिफ्राय जाहाथे हेंथा होआलाबा जाहाथे जोंनि खामानिखौ जोंनो मावनो होयो आरो जोंनो सापर्ट खालामो आरो जोंनि बे मावनायाव गोबां जोंनि बर' हारिनि लिडारफोर दङ। दिनै बे लिडारफोरखौ आं खावलायदों जोंनि बे जि मावनाय बे मावनायाव लिडारफोरखौ दिनै जोङो सोरबा लिडारजों आरो सोरबा राजनितिकनि लिडारानो होन सोरबा मास्टार होन सोरबा अफिसार होन बिथांमोनजों जों सावरायगोन आरो बिथांमोना जाहाथे जोंनि जि सावरायनाय बेयाव जाहाथे बिथांमोनाबो सापर्ट खालामो। दिनै जोङो गाबोन साननैसोनि गेजेराव आरो जि जोंनि बर' हारिनि बा जायखिजाया जाथिखौ दिनै फोजोबस्रांनो थाखाय आवगायगासिनो दं बिथांमोनखौ जों हमनो थांबावगासिनो आरो बिनि गेजेरजों आं जोंनि रायजो राजानि जानानै बा आंनि जानानै बा सारमोननि जानानै आं बेखौनो खावलायदों जोंनि माखासे लिडारफोरखौ जोंखौ सापर्ट खालामनांगौ आरो जों सारमोनजों जोङो टक जिरायगोन आरो बे टक जिरायनायाव सारमोना जोंखौ माबायदि बिथोन होयो आरो बिथांमोना जोंनो मा पावार होयो बेखौ जोंनो नांगौ आरो जोंना मेन दायथ'आनो जाहैबाय जों समाजखौ फोसाबनाय। मेन जोंनि थांखियानो जाहैबाय सोरनिबा फिसाखौ लाइमोन सेंग्राफोरखौ मोजां लामायाव दैदेनलांनाय। दिनै जोङो लिडारफोरनि माखासे माबायाव जोङो दिनै आसा थाबावबाय आरो जों दिनै जाय लिडारखौ जोङो थांखिनानै जाय लिडारफोरजों जोङो थांनानै जों सावरायगोन जाहाथे बे लिडारफ्रा जोंनो जि पावार बे पावारखौ दिनै जोङो होगोन होननानै जों आसा खालामदों आरो सोरबायदि लिडारा जोंनि बुंनायखौ बा जोंनि सावरायनायखौ बा जोंनि टिमखौ गनायो आरो मावनो थाखाय बिथोन होयो नेक्स्ट टाइम आरो जेब्लानाखि जोङो बिथांमोनखौ मिडिया बिथांमोनखौ जों लिंहरबावगोन बेवहाय उमुक सारा जोंनि बे खामानियाव जोङो सापर्ट दङ उमुक सारा जोंजों माने बे खामानियाव जोङो सहाय होदों होननानै जोङो बेखौ जों मिडियानि गेजेरजों जों रायजो राजानो जों दिन्थिबावगोन आरो जों फोरमायबावगोन। दिनै दि नोंथाङा सासे ड्राग्स लाग्राखौ नोंथाङा हमनो मोनदों बेयाव नोंथाङा माबायदि थासारियाव नोंथाङा हमनो मोनदों आरो बबे जायगानिफ्राय हमनो हादों नोंथाङा? बेयाव जोङो बेंटल गेटनि बङाइगाव आउटपस्ट गोलैयो नर्थ बङाइगाव जि थाना दाख्लै जि थानायाव जोङो माबादोंमोन बे थानानि आउटपस्टआवनो आरो बियो बेंटल गेटनि एसे खोला बेवहाय थायो जाहैबाय जोंनिनो बर' हारिनि सासे लाइमोन सिख्ला आरो बेयाव दङ जाहैबाय सासे बांगाल मुस्लिम जाथि जि जाथिखौ आङो मोनबाय बे जाथिखौनो आं खोन्थाबाय। दिनै जोंनि बर' हारिया गोबां बिदिनो सोरबा जाथिजों दस्रा हारिजों बेफोरबायदिनो देहानि सोमोन्दो जोङो हमनो मोनबावदों आरो बिथांमोनखौ नोंसोरो नुगोन आरो बिथांमोननि नामफोरखौ आं मिथियाखिसै दिनै जाय बिथांमोना दिनै गोबां बिदिनो दस्रा जाथिफोरजों थांनानै बेफोरबायदिनो गाज्रि सोमोन्दोआव थानाय बेफोरबायदिखौबो जोंनो मावगासिनो दङ आरो जाय बिथांमोना दिनै इउनाइटेड फरामनिफ्राय मोनसे गोख्रों राहा मोनसे लादों बिथांमोननि लानायाव जों सापर्ट दङ आरो जोंनि बेसेबां मानि यां जेनेरेसन लेभेलनि मानसिफोर दङ जों गासैबो जों सापर्ट आरो बिथांमोननि मावनायाव जोङो अरायजों सापर्ट खालामगोन आरो जि बिथांमोना सोंदों जि जायगायाव बेखौ मोनदों बेवहाय जोंनि बर' हारिनि थाग्रा रुमावनो बे मुस्लिम माने
मुस्लिम हारिनि सासे सेंग्राखौ जोङो बिनि रुमाव जों मोननायखाय जों हमनानै जों पुलिसनो गथायबाय। सरकार आरो आथिखालनि सरकारजों लोगोसे पुलिस प्रसासनखौ नोंथाङा नोंथांमोनजों हेफाजाब होनो मा खावलायो? दिनै आङो बेखौनो खावलायदों, दहायबो आं बुंखाबाय, जोंनि सरकाराव थानाय जाय लिडार सारमोनखौ आं खावलायदों, जोंनि माखासे मावनो थांनाय समाजखौ फोसाबनायाव सारमोना दिनै लिडार जादोंबा निस्सय जोंनि समाजखौ फोसाबनायाव दिनै सापर्ट खालामगोन। आरो पुलिस प्रसासननि बेलायावबो आं बुंदों जि जोंनि टिम आरो दिनै इउनाइटेड फरामान होन, बनसु होन, सोरबा आबसु होन, सोरबा इउटुबार होन, मिडिया होन, गासैखौबो बिथांमोना सापर्ट खालामनांगोन। आरो मिडियानि गेजेरजों जों बेखौ मोननो हायो, जों गोबां बबेबा जायगायाव जाथाय जायो जों बेखौ मोननो हायो। बेनिखायनो जों सापर्ट खालामनांगोन। आरो सारमोनखौ आं खावलायदों, आंनि जानानै बा जोंनि टिमनि जानानै, दिनै रायजो राजानि जानानै सारमोनाबो दिनै बे जि समाज फोसाबनाय आरो जाथिखौ फोसाबनाय, हारिखौ फोसाबनाय, सारमोनखौ जों सापर्ट खालामनांगौ बा जोंनो पावार होनांगौ होननानै आं बेखौ रिकुवेस्ट खालामदों आरो डिमान्ड खालामदों। आरो जाय सारमोनजों आं थांगोन, बे सारमोनजों थांनायाव सारमोना जोंखौ मोजां रेसपेक्ट होनानै जोंजों रायज्लायगोन होननानै आं सानदों। आरो पुलिस प्रसासननि बेलायावबो आं बुंनो सानदों, पुलिस प्रसासनाबो जोंनि खामानि मावनायाव जोंखौ जाहाथे हेंथा होआ आरो जोंखौ माबा मोनसे बिपदनि बेलायाव जोंखौ जाहाथे माबा मोनसे जोंखौ खैफोदाव खोख्लैया। आरो जों फुल पारमिसन लानानैसो जों जिखि जाया जायगायाव थाङा मानो बेवहाय जोङो पारमिसन लादों। आरो जिखि जायगायाव थाङा मानो बे जायगायाव थांनो थाखाय जोंनि बिटिआर सरकारनि जाय सारमोना जोंनो पावार होनांगौ होननानै आं बेखौ डिमान्ड खालामदों, जोंनि टिमनि जानानै आरो रायजो राजानि जानानै। थेंक इउ। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।